हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सेटअप चेनेलाव गासैबो जोंनि बियाम सेटअप चेनेलनि मेम्बार्सफोरखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय। नैबे 2022 मायथाइनि बुङोब्ला भिडिअआ मोनथाम जाबाय दासिमहालागै बेवहाय आरो लोगोसे मोनसेया मिउजिक आरोना। बे मिउजिकआ नैबे जोंनि जानुवारि 14 आव जे जोंहा जोंनि बर' फोरबोनि मोनसे बाहागो दं बेनो जाबाय मागो फोरबो। बेवहाय पिकनिक जागोन जोङो नङा होमबा, रंजागोन गासैबो न'खर फेमिलिफोर रंजागोन, सोरबा सोरबा ज' फरियालफ्रा जमा जानानै पिकनिक जागोन। स' बेवहाय गोबां मानसिफ्रा बैसागोनि मेथाइ दामो, बायदिसिना मेथाइ दामो। स' मागोनि स्पेसियेलि नोंथांमोननि थाखाय मेथाइ होदों, आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन बा पिन खालामना होगोन आङो कमेन्टआवहाय। बेनो जाबाय दांदुलि दांदुलि होनना बुंदों, बिराद मोजां मेथाइ। जोंहा बेयावहाय जोंनि बर'नि मुंदांखा सिंगार बेनो जाबाय बिग्राय ब्रह्म, बिथाङाबो बे मेथाइ खनदों आरो लिरिक्सआ राजु नार्जारी सार। स' दिनैनि खोथाया जाहैबाय काजिगावहाय मोनसे घटना जादों रायजो राजाफोर। बे घटनाया मामुलि घटना नङा, बेवहाय सासे सुबुङा रुंसारि जादों। मिन्स बुंनो थाङोब्ला जाय मानसिफ्रा बुंदों बा जाय मानसि थैनायनि बिगुमै नङाबा जाय मानसिया रुंसारि जादों बिनि बिब'नि हौवा बा बिगुमैया बुंदों कि माने बेवहाय फासि नांनाय दुरुंजों होदोंमोन नङा होमबा। आं नोंथांमोननि सावगारिखौ देखायना होनि, फासि नांनाय दुरुं होदों। बे मानसिया गसङोब्लानो बेखौ आरामसे मोनहायो नङा होमबा। स' बेवहाय बोरै फासि नांथावना नङा होमबा। स' बेखौ नायोब्लानो बेवहाय डाइरेक्टलि नुखायो, सिनायखायो जे हमनो हाखायो बे मानसिखौ बुथारदों। बे मानसिखौ बुथारनानैसो बेवहाय दिंदलायाव माने बे गनावहाय बेखौ खानानै दोनदों आरो बेवहाय दुरुंजों खानानै दोनदों। सोरबाखि बे मानसिया माने मानसिया इसिबां गोजौ आरो लोगोसे दंफाङा माने बे जाय जायगायाव खादों बेबो इसिबाङानोखा, अब्ला बेवहाय बोरै फासि नांथावना? आथिङानो मोनहायो, बोरै फासि नांथावना? बेवहाय बोरै फासि नांना थैगोन देलाय बुंलाय? माबोरै सानथावना? बोरैहाय? ओरैबायदि माने जाम्बा थायोना जायफोर बुथारग्रा बिसोरबो नङा होमबा। स' बेवहाय मोनसे बाथ्रा बेखौनो बुजिदों, बे जाय मानसिया धनन्जय ब्रह्म, जाय मानसिया रुंसारि जादों, बे मानसिखौ सोरबा सुबुङा बुथारदों आरो बिनि थाखाय जों बर' जाथिया जास्टिस खालामनांगौ नङा होमबा। गोबां सुबुंफ्रा बेबायदिनो रुंसारि जालांगासिनो दं रायजो राजाफोर। जोङो गोबां खम सुबुंफ्रा जास्टिस बियो। एबार गासिबो गुथाय बर' हारिनि रायजो राजाफ्रानो बिनि सायावहाय जास्टिस खालामनांगौ, अब्लासो थैनाय बुथारनाय बेफोर खम जागोन। दा नायदो, बे काजिगाव बाजार मार्केटआव बे घटनाया जादों। बाजै हटेलनि बिगुमा हिन्जावा बेसेबां रोखो रोखो गाबबाय। बे बाजै हटेलनि बिगुमा धनन्जय ब्रह्मखौ बुथारबाय रायजो राजाफोर, आरो बेखौ बुथारनानै गावखौ हारसिङै बे फासि नांनानै थैदों बायदि बेबायदि देखायदों। बाट बे नंखाय। डाइरेक्ट मानो नंखाय होनना बुङोब्ला जाय मानसिया फासि नांनानै बेयाव थैनाय बायदि जाथाय माने नुदों बे जायगायाव, माने बेयावहाय माने गसङोब्लानो आरो हान्थु खरायब्लाबो बे दुरुंखौनो मोनाखायो। फासि नांनायाबो माबायदि जायगायाव जाथावना, जेरावहाय जोङो आथिंजों जुदि फोलावोब्लाबो जों माने बै जायगाखौ मोनहाया, जाय जायगाखौ जों गाहरब्ला जोंनि हाङा फैफिननो हागौ नङा होमबा। बे जायगाया फासि नांथावना नङा, बेयावनो बेखौ हमनो हायो। आरो लोगोसे थिग बाथ्रा बुंदों बिनि बिगुमाया जे बेयाव बेनि सायावहाय गोबां जास्टिस खालामनांगौ, बेखौ बिनि सायावहाय माने जास्टिस खालामनाय आरो बिनि सायाव न्याय नांगौ, बे बाथ्राखौ बुंदों। थिगखौनो बुंदों। मानो होनोब्ला बै बुथारग्राफ्राबो जुदि फासि नांनानै बिदि बायदि नाटक खालामनो, ड्रामा खालामनो सानदोंमोनब्ला बिथांमोना एसे सेन्स अफ हिउमेन बा सान्थौना माने एसे मोजां जानांगौमोन। मानो होनोब्ला बिथांमोना दंफांफ्रा खाहैनानै दोनहैनो हानाय बेबायदि जागौमोन, नाथाय बेयावनो हमजाबाय। स' पुलिसफोरा, क'क्राझारनि पुलिसा बेखौ बिनि सायाव मा खालामो, पर्बत जरानि पुलिस बेयाव मा खालामो, बे जाबाय जाथाया जादों काजिगाव दै, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काजिगाव एबा पर्बत जरानि सिङाव थानाय जेबा काजिगावनि सिङाव थानाय बा काजिगाव बाजार मार्केटआव मोनसे हटेल दं, बेनो जाबाय बाजै हटेल। आरो बे बाजै हटेलनि बिगुमायानो बेबायदि हालोदाव जानानै दङ। गोबां बर' सुबुंफ्रा बेबायदि जालांगासिनो दङ। सोर बुथारदों बे सुबुंखौ जों मोनथिगोन हागोन ना? जों मोनथिगोन ना? जों क'क्राझार पुलिसखौ बेबायदि एक्सपेक्ट खालामनो हागोन ना? क'क्राझारनि एसपिनिफ्राय जों बेखौ एक्सपेक्ट खालामनो हागोन ना जे जाय मानसिया बे मानसिखौ बुथारदों बा धनन्जय ब्रह्मखौ बुथारदों, बे बुथारगिरि दायनिगिरिखौ हमनानै दिन्थिनो हागोन ना क'क्राझारनि पुलिस एबा एसपि टुबे सारा? स' बे बाथ्राखौ जोङो लासैनि उनावहाय मोनथिगोन रायजो राजाफोर। नाथाय बेबायदि इनाय जाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जाफ्लेगासिनो दङ। बेसेबांबा जेब्ला बिएसि जादों अब्लाबो बेबायदि जाथाया जोबनो थाङाखै। बिटिसि जादों अब्लाबो जोबनो थाङाखै। दा जोंहा गोदान बिटिआर जादों अब्लाबो बेबायदि जाथाया जोबनो थाङाखै। माब्ला जोबगोन बेबायदि जाथाया? जे खना खनला थैनाय, खना खनला गावबा गावनो हारसिंनो जाय जायगायाव फासि नांनानै थैथावना नङा, बैबायदि जायगायाव फासि नांनानै थैनाय माब्ला जोबगोन आरो दायनिगिरिखौ जों माब्ला मोनगोन? आरो बेल' नङा रायजो राजाफोर, जोंनि क'क्राझार बा जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय गोबां जायगायाव दख'ना सिखाव गोबां ओंखारदों। बहाबा खासिक'ट्रायाव जायो, बहाबा सिडलियाव जायो, बहाबा क'क्राझाराव जायो, बहाबा चिराङाव, बहाबा
उदालगुरि बहाबा बाक्सा बायदि बायदि जायगायाव दख'ना सिखाव ओंखारदों रायजो राजाफोर आरो बे सिखावा माब्रै बे दख'नाखौ खावो दाख्लैबावैसो जोङो 6 लाख ना 7 लाखनि जाय दख'ना बेफारि बिथांमोननि न'खराव सिखाव खावदों बिथांमोननि दखानखौ खावदों आरो बिनि गेजेराव जोंनि माखासे मावथि सेंग्राफोरखौ लेंहरबाय बेवहाय दैथायहरबाय थांबाय खमावबो 6 निफ्राय 7 लाख माने 6 to 7 लाख रां माने दख'नाखौ खावना लांदों बेबायदि बेसेननि बेसेबां सुबुंफ्रा खस्थ' खालामनानै बे 5 लाखखौ खामायनानै जेने थेने दखान होनो नाजायो नाथाय बै दख'नाफोरखौबो खावनानै सिलिंखार बिलिंखार खालामो आरो लोगोसे बेजों लोगोआव दंफायो गिदिर गिदिर दखान जायफोर दखाना बेबायदि दख'नाफोरखौ बायनानै गावसिनि आन्दाराव दोनो मानो होनोब्ला बैफोरबायदि सिखावफ्रा बहा फानगोन बे दख'नाखौ बबेयाव एसेबां दामि दामि दख'नाखौ बबे जायगायाव लांगोन बबे जायगायाव फानहैगोन एसेबां दामि दामि दख'ना आरो बैफोर दामि दामि दख'नाफोरखौ जों बाजार बै फिसा फिनलु बाजारफ्राव मोननो थाङो रायजो राजाफोर खमावबो 2000 1500 बेफोरबायदि दख'नाखौसो मोननो हागोन नोंथांमोना बे खुला अपेन बाजाराव नाथाय 15000 10000 6000 70000 दख'नाखौ बैफोरबायदि बाजाराव मोना नाथाय बेखौ अनलि दखान गिदिराव मोनो अब्ला जों बेयाव साननो हायो रायजो राजाफोर मा बेवहाय दखान गिदिर गिदिरा बेजों लोब्बा दं नामा कुइसना बेसो मानो होनबा सिखावा बहा फानगोन बे मालखौ ना बे दखान गिदिर गिदिर बहाबा दं बिसोरबो लोगो लानानै बेफोरबायदि खामानिखौ मावदों नामा बे मोनसे कुइसन जादों आंनि फारसेनिफ्राय कुइसन जादों पाब्लिकनिफ्राय कुइसन जादों रायजो राजाफोर बिनि सायाव इनकुइरि खालामनाया मोजां बिनि सायाव इनकुइरि खालामनाया मोजां आरो बिनि सायाव बायनाय फाननायनि प्रडाक्टफोर गासैखौबो मोजां इनकुइरि खालामनाया मोजां बिनि सायाव GST खालामनाया मोजां जाहाथे अब्ला बै बायनाय फाननायनि जिखिनि प्रडाक्ट बेफोरखौ जों मिथिनो हायो हिसाब खिथाब खालामनो हायो जाहाथे बै सिखावा जाय बुस्थुखौ फानो आरो बे बेसादखौ फानहैनो हाया रायजो राजाफोर मानो होनोब्ला खावनो हादों आरो बायग्रायाबो इजियैनो बायनो हादों बेबायदि हालत जागासिनो दं रायजो राजाफोर कुइसना बेनो कि बे सिखाव दख'ना सिखावफोरजों गिदिर गिदिर दखान सुबुंफ्रा लोब्बा दं नामा आरो कुइसना बेबो जायफोर सिखाव बेफोरनि दख'नाखौ जायफोरा खावना लाबोयो बिसोर दख'नाखौ बायो सोर दख'ना बायो मानो होनोब्ला बिथांमोनहा बबेबा मोनसे जायगायावथ' फानहैगोन एफा दामि दामि दख'ना 6-7 हाजारनि 3 हाजारनि 2 हाजारनि बबेबा जायगायावथ' फानहैगोन रायजो राजाफोर फानहैगोन ना फानहैया फानहैगोन अब्ला बै दख'नाखौ सोर बायो सोरनाव दं बे दख'नाया सोर तालुक दं सोर रिलेशनशिप दङ बै दख'ना सिखावफोरजों स' बे बाथ्राया सैथो रायजो राजाफोर बेवहाय सोरबा नङा सोरबा बेजों सामिल जाफाना दङ दख'ना दखानदारिफोरनि गेजेराव स' बेफोर बिराद हुसियार थानांसिगोन आरो बिनि सायाव इनकुइरि खालामनाया मोजां थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ मोजां नायनायनि थाखाय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामनो हागोन स' जय बर' हारिनि जय थेंक इउ सो माच थेंक इउ खुलुमबाय